1913 नं काहिबारि गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि धर्मेश्वर बर'आ आजिरा लाबाय। बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि सिङाव थानाय 1913 नं काहिबारि गुदि फरायसालियाव गोबाव समनिफ्रायनो गाहाय फोरोंगिरि महरै खामानि मावबोनाय धर्मेश्वर बर'आ आजिरा लाबाय। बेनिनो दिनै खासिबारि गामि आफादा बिदाय फोरबो हाबाफारि लादों। लोगोसे गामि आफादनिफ्राय मान बिलाइ, बिबारनि थफा आरो फरायसुला फरायसुलिफोरा गांफा गांफा आर'नाइ फालि होनानै आजिरा मोननाय गाहाय फोरोंगिरिखौ मान बावदों। बे बिदाय फोरबोआव आलासि महरै बाहागो लादों फरायसालि सामलाय आफादनि आफादगिरि महेन्द्र वारि, समाज सिबियारि नबिन गयारि, दीपक वारि, खासिबारि गामि आफादनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे खासिबारि लाइमोन आफादनि आफादगिरि नेहाथारि आरो गामिनि गासै रायजो राजाफोरा बाहागो लायो। लानो मोननानै निजेखौ गोजोननायबो मोनदों। मानो होनबा आंनि जिउआव मोनसे फरायसालियाव जि फोरोंगिरि जाफैबाय बेखौ आं साक्सेस खालामनो हादों होननानै आं सानो आरो जिउनाव। बै समनिफ्राय बेसेबां बिराद गोलाव बाथ्रामोन। मानो होनबा जिउ जानायखौ साननो थाङोबा आं फरायजेननिफ्रायनो जों गैयि न'खरनि गथ'मोन। ओंखायनो फरायजोबनो हायासै नालाय जों मेट्रिक पास जानायनि उनावनो 82आव जों मेट्रिक पास जादोंमोन बर' मिडियामनि। जों सालबारि इ समाव बरपेटा जिल्लामोन। सालबारि माबा स्कुलनि बिथोराव जोंनि बरपेटा जिल्लानि बिथोराव बर' मिडियामनि जिखिनि स्कुल दंमोन सबसे श्रेष्ठ गोबांसिन 8था उथ्रिनो हानाय स्कुला सालबारि हायार सेकेन्डारिमोन। बेलेगाव सासे सानै बादि गैयामोन। जों 14 जनमोन बे समाव 82आव। 14 जननि 8 जनानो जोंनि सालबारियावमोन आरो बिनि बिथोराव जों 8 सानि बिथोराव 4या जों सेकेन्ड डिभिजनमोन आरो 4या जों थार्ड डिभिजनमोन। ओंखायनो बेबायदिनि गेजेराव फरायनायनि गेजेरावबो जों उनाव माने फरायजोबनो हायासै जिहेथु जानो गैयिनि अभाबाव। साख्रि नागिरनांगौ जाहैनायाव अनेक माने हांगामानि गेजेरजों थाबायनानै लास्टआव फरायनायखौ फोजोबनानै बे स्कुला बेलेगा खाथिदोंमोन इयाव सिगां इयाव 4/4/80 मायथाइयाव बे स्कुलखौ गुबुन जायगानि सासे रयेश्वर सरकारि होननाया खुलिफैदोंमोन। बे समावथ' बेयाव एख' गामि होननाय गैयामोन, लामा होननाय गैयामोन। ओरैनो माथ्र' माबा गोजामोन आरो जे खुरखुर लामा थाबायग्रा गोजामोन। बे समाव बिथाङा खाफैदोंमोन खस्थ' खालामनानै गावनो ओइ हाग्रानिफ्राय दंफां बिना लाबलायनानै न' खाफैदोंमोन। खिन्थु बिथाङाबो एकदम बिराद निखावरि जानायनि खारनै गावनि खामानिखौ मावफुंलांनो हायासै। बिथाङा बोसोरबासो खामानि मावनानै गुबुन जायगायाव थांफिनदों। थांनायनि उनाव बेयाव आंनि सासे लोगो दंमोन बे गामिनि। बिथाङा थार्ड डिभिजनाव पास जानाय 82आव बिथाङा मावथ'दोंमोन। बिथाङाबो साख्रि मोननानै डिफेन्सआव मोननानै आर्मियाव बिथाङाबो थांनो गोनां जादों। थांनायाव इनि बादैबो बे समाव बहुत गोलाव बाथ्रा दं। इयाव आं 82आव पास जादों। ओमफ्राय 82 पास जानानै आं अरुणाचलाव निपक'आव मास्टार मावहैदोंमोन। बेयाव आंनि लोगो सासेया दफ्ला हिनजाव लाना फैनायनि खारनै 18 मास खामानि मावनायनि उनाव आंबो बिदि खारफानांदों। नङाबा दफ्लाफोरनि आयेना बेलेगमोन नालाय आं मावजोबनो हायासै। बेनि उनाव फैनानै आरो गुवाहाटियाव मावबावदोंमोन PNTआव जा आमाइ सासे दं। बिनि आन्दारावबो आं 14 दानसो मावदों। बेयाव फैसा गरसेबो थाथारिनि खारनै आं आरो इयावबो मावजोबनो हायासै। हायैनि बे समावनो आंनि लोगोआ साख्रि मोनदोंमोन। जों ज' थानो साख्रियावबो जों खारदोंमोन खिन्थु आं खारनो हाया। बिथाङा खारनो हानाय आरो उनाव बिथाङा साख्रिया जाबाय। जानानै बिथाङा गावनि समाजाव जुदि आं गामियाव फैबाय थायोमोन नालाय बुंखालादो गावसोरनि गामिनि गोराफोरखौ जे आं दिनै जिहेथु साख्रियाव थांसिगोन गतिके बे स्कुलाव जाहाथे बेलेगखौ होआलासिनो आमुखौ लायना होफै होननानै आंनि मुंखौ बुंलांदों आरो। बुंलांनायखाय बिसोर आंखौ नागिरनानै आंनि न'आव थांबाय। खिन्थु आं गैयामोन न'आव। आंबा गुवाहाटियाव दंमोन बे PNTआव मावनानै मास्टार मावनानै। ओमफ्राय आंखौ खबर हरबाय। ओमफ्राय आंबो फैबाय। होनबाना गरम बोथोरमोन दैज्लांनि बन्द'। बे समाव आं फैबाय। फैनानै आरो उनाव आंखौ खोथाबाय नोंखौ नोंनि लोगोनि बिफांमोनहा फैदोंमोन। गतिके नोंखौ थांनो होदों, नोंखौ फोरोंगिरि हिसाबै लिंनो फैदो। गतिके नों थाङो ना मायो नों थांनांगौ होनना बुंबाय। आं फैबाय। आं बिबथै लिङोमोन नालाय फैना रायज्लायबाय। बिथांमोना आंहाथ' न'आव जानो गैया बहुद दायथ' लादों। बे समाव आंनो इसोर फैसा होनायनि बाथ्रामोन। फैसाथ' होबाय थानो हाया समाजा, जिहेथु समाजाबो गोरिब नालाय समाव। ओमफ्राय आंनो बे रायज्लायना थिग जानानै आं जुलाइ मासाव हाबफैनानै आगष्टनिफ्राय आं क्लास मावदो, थाखोखौ फोरोंदो। ओमफ्राय बिनि गेजेराव समाजा आंनो एसे हरदोंमोन सिगाङो। हरबाय थानाय समाज सिगाङाव माबा नङा नालाय थोजासे नङा नालाय लास्टआव उनाव थोरि न' हानानैबो आंनो हरनाय जादोंमोन।
बेरा दुमनो हाबो न'आव जेबो गैया नालाय फाथो सिनायनो हरनाय जादोंमोन बेबायदि खस्थ'नि गेजेरजों सुलाय ओमफ्राय आन्दलनबो जाबाय गेजेरावनो 88निफ्राय 89निफ्राय जेंना जेंसिजों जुजिबोदों एकदम गोबां जेंना जेंसि जिहेथु गोबाव सम नोंथां बाथ्रा आं जुदि बुंनो थाङोबा बिराद दुखुनां बे गामियाव जोंनि दिनाव जि मेट्रिक पास जादों बिनि बादै मेट्रिक पास गैयामोन फरायनाय गथ' गैयामोन बै जि लामा नुदों बे लामायाव दलं दंमोन बे दलं गैयामोन गामसा फुनानै बिथांमोना बै फालसुगुरि एलपिआव फरायनो थाङोमोन ओमफ्राय आरो आं फैबाबो बेयाव लामा गैयामोन आं लंपेन्टखौ बोखांनानै बै फालसुगुरियावनो गारि बाइक माबानो साइकेल दोनबोनानै आं बेखौथ' आं दा बेलेग खिन्थु आं दा फोथायनाय उद्देश्यरै बबेबा फरायबा निजे गोरों जानो हायो नङा न'आबो थिग जानांगौ ओइ समाव न'आबो मोजां नङामोन दा न'फ्राबो मोजां जाबाय दा इयावबो बेलेगाव फरायनो होनायबो ओंखारबाय खिन्थु बेलेगाव फरायनो होनोबाबो जाया न'नि मानसिया जि बिगोमाफोर थिग जानांगोन थिग जायाबाथाय गोरों जानो हाया गथ'आ ओंखायनो दा इयाव फरायबाबो बेयाव फरायनानै बहुत गथ'आ गोरों जाहैग्रोबाय खिन्थु दिनैसो बेलेगाव फरायहैदो गथ'फ्रा बिसोरनि रिजाल्टआ दानो ओंखारा गोबाव नांबावगोन खिन्थु बेनि गथ'फ्रा रिजाल्ट दानो होबाय जे साख्रि बाख्रि लानानै बेलेगाव खामानि मावहैनानै दिनै इयाव जायफ्रा हादों गोरों गोरा जानाय माने एकदम गोरोंखौ बुजाया सासे मानसिया फरायनायनि उनाव गावनि बेक्तित्वखौ जुदि फोरोंगिरिनिफ्राय मोजां मोनोबा दि इयाव दिनै सोरबा मेट्रिक पास जादों सोरबा जायाखै बिथांमोन खुदियाफोराबो गारि फिसा लानानै फिल लानानै दिनै गावनि न'खरखौ बेंनो हानाय क्षमताखौ एसे मोनदों आरो बेजों बिथांमोना दिनै गावनि न'खरखौ सालायनायखौ आं नुदों आं सानो बेफोरो जोंनि समाजनि खारनै बेबायदि गासैबो जुदि मोनफा मोनफा खामानियाव नांथाबोबा जोंनि खुदियाफ्रा गोरों जानायल'जों खोथा गैया नांनाय सोलोंथाइजोंनो गावनि जिउखौ दालांनो हायो होननानै आं आसा खालामो आरो गभर्नमेन्ट जानायखिनि आं 30 बोसोर 1 दान 12 जादों आरो आं हाबफैनायनिफ्राय हमना लायोबाथाय आं 40 बोसोरानो जादों बे स्कुलाव खामानि मावफैनाया बेखिनियानो आरो जोङो दिनै मोनसे जोंनि खासिबारि गामिया 1913 नं गायसनजेननाय मानगोनां आजिरा मोननाय फोरोंगिरि बिथांखौ जोङो बिदाय होनो रायजोआ लादों थाम-थिम खालामदो आरो गाजा गोमजायै जों बिथांखौ बिदाय दिनै होनायनि हाबाफारि लादो बेहाय जोङो माने रायजोयैनो बेखौ खुंनाय जादों आरो जोङो दिनै रंजाखांदोंमोन नाथाय गोसोआव मोनसे जोंहा गाबखांनाय फैदो मानो होनबा दिनै जोंनि गामियाव गोबां बियो सारा माने जोंनि स्कुला 1990 उनावसो सरकारि जाजादों बिनि सिगांनो सारा माने गोबां दुखु खस्थ' खालामनानै माने जों गामियाव फरायसाफोरखौ सोलोंथाइखौ माने फोरोंनानै दिनै जोंनि गामियाव माने सोलोंथाइया गोजौ थाखोनिसिम सोरबा माने बायदि साख्रि लानानै गाव न'खरखौ सुंथानानै दिनै माने गामियाव जों नुदों आरो बेनिखायनो जोङो दिनै माने दुखुबो फोरमायो आरो जोङो रंजानायजों बिथांखौ दिनै बिदायनो रायजोआ बिखौ लाबाय जिहेथु जोङोथ' जेंना दं नामा जेंनाया दं गोबां बेहाय जोंनो फोरोंगिरि नांगौ मानो सरकारनिफ्राय जोङो बेखौनो खावलायो मानो होनबा गुदि सोलोंथाइयाव जुदि फोरोंगिरिया गोबां जायाबा खमबाबो माने 3 फोरोंगिरि नांगौ आरो बे प्राइमारि लेभेलाव दा जोंनावथ' सासेल'सो दं बेबो एडजास्ट हिसाबै बिथांखौ माने सारानो लाबोदो आरो दा बिथाङाबो एसे साहस गैया जेनेबा दा चार्ज मोनबासो माने बिथाङा माने मावनो गोनां खामानिखौ बनाय मावगोन सरकारनिफ्राय आं बेखौनो खावलायो जोंनो गोग्गो सोलोंथाइ जुदि होनांगौबा आं बेखौनो बुङो LP लेभेलाव माने थोजासे फोरोंगिरि जोंनो नांगौ आरो दा बेखौनो आं सरकारनि जोंनि बिटिआर सरकारनि सायाव खावलायहरो आरो बिटिआरआव मोनसे गोजोनथाव खौरां बिटिआरनि सदर सहर क'क्राझारनि जेडि रडजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्स बे आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोर 2024-25 मायथाइनि मुं थिसननाया फैगौ 15 जानुवारिनिफ्राय जोबथा मार्च दानसिम सोलिगोन बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ थाखो 12नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा लानो हागोन
बिटिआरनि सदर सहर क'क्राझारनि गोजोनपुरि एबा गांजेमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा बिएम इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जादों मेडिकेल लेबरेटरी टेक्न'ल'जि, फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं, OT टेक्निशियान, ICU टेक्निशियान, रेडिय'ल'जि टेक्निशियान कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS भारत सेवक समाज डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा बिएम इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सनि नैबे मबाइल नाम्बार 9395899391 86383914746 आव थोंजों सुलाद लाहरनो हागोन।